तो गाइस भिडियोखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडियोआ जोबोद धामाका जागोन एसेल' नायनानैबो बुजिनाय नङा आरोना भिडियोखौ जोबजासिम नाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि आरो चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला बेनि डिसक्लेमारखौ लागायनोसै बेरला अरथाबनाय बायदि सना अरथाबथारगोन आङाखै नोंनि बडियाव सिखोबा थाबनाय बायदि सना बाथाबथारगोन कार जांगिया किबा फुटा फुटा जांगिया तुरे जांगिया बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा जांगिया गब्लं लायदो आरोना माने WW गेलेनानै नुबाय दा हाथियारजों गावलायनानै जांगियानि अबस्था बे अनलाइन को नायलाय नोंथांमोना नुबा फाग्ला जालांगोन आरोना मा अनलाइन वाह दीदी नहीं दीदी वाह दीदी व्हाट इज दिस दीदी दीदी माँ मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ अनलाइन नि मानसिथ' सिनायखायो नोंथांमोना आं माखौ बुंदो ये क्या है मानसिफोरा नोंनि मोसानायखौ नायनाय नङालै मोनथिबायना नोंनि बे अनलाइनखौसो नायगोन आरोना अनलाइनखौथ' मोनथिखादों ना माखौ बुंदों आङो जोबोर मोजां जादोंथ' मोसानाया नायबाय थाथावथावनो मोसानायखौ नायाखैथ' बे हेडलाइटखौसो नायदो नै आंहा गोदान हाबा लालायबाय आरोना माने हाथियारजों गावख्लायलायसिगोन मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो फाग्ला फाग्लानो गावख्लायनो मोनलायसिगोन बे मिथुन बर'आ खैना गोदान आरोना माने खैना गोदान दरा गोदान गावख्लायलायसिगोन आरो सयजनसो दंबावसो मोनथिबायना बेखौबो गावख्लायगोन चटक चूतिया लग रहा है लारि खालायना लानानै खनसेनो गावख्लायजोबगोन आरोना लारि लारिनो तो गाइस दिनैनि भिडियोआ एसेनोसै आरो बे भिडियोखौ जास्ट ओरैनो फानि जास्ट ओरैनो इन्टारटेन खालामबाय आरोना तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि आरो चेनेलाव गोदानै हाबैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडियोआ एसेनोसै बाय बाय बाय